आदा जेम्सआलाय मैगंसो फाननो फैखो ना बाजारसो खरसा खालामनो फैखो? होद माब्ला मोनहैबावगोनब्रा बाजारावलाय बाथारबायलां बाला। सान्दुं गोसाफ्राव साइकेल सालाय सालाय माब्ला मोनहैबावगोनलै। सान्दुंखौबो नायगोन जि थिं थिं दुंना होखाबाय दे आयु। आरो लामायाबो जि गोजानलै आयु आयु माब्ला मोनहैबावगोनलै। औलै आदा थाख्लाय, आंबो जा बानाय मोनबायलै। आं ओंखायनो दिनै फैया होनखाथारदोंलै बाल। हिनजावानो ब्रा ब्रा मैगं थाइगं संख्रि खरसा खालामनो थिनहरबाय ब्रा बाल। बाद दे थौ माबार मोनसिगोन दे ससेबानो। आंहा मैगंखौसो माला फानखांगोन जादो र' दा। थाब फाननो हायाबाथाय बेफारिफोरनो खम दामावनो होनानै ब्लदलै लखरा। आंनाबाथाय बारा जिरायना फानबाय थानो हुदा गैयालै बाला। हैद साला सुवादफोर मा आंखौ गारना गावसोरल' हारसिं फैखोमायोलै। र' नेथ' आंखौबो जमा थांनानै जमा फैनांगौब्रा। मा हारसिं फैगोलायनाय बेलाय र' देथ' आंखौबो। सुवाद जेम्स फैबाय था। जोंहाबा मा जादों गरमफ्राव साइकेल सालाय सालाय गोलोमफ्रुजोबलांबाय। आरो नोंहा नेथ'लायबावनोसो बुंदों। फैबाय था। आच्छा आदा थाख्लाय आरो आदा जेम्स, हा माथो मैगं फाननो लाबोदों नोंसोरलाय? मा बुंनो एल'ग्रा फंबाय, मटर एसे फान्थाव एसेल' न'आव जि मैगं दं बेखौनो खनसायनानै लाबोबायलै एल'ग्रा फंबाय। उपाय गैया संसार जाबाय जेला एसे एनैबाबोथ' मावनानै जाखानांसिगोन ना मा होनो एल'ग्रा? आंनाथ' जा बुरजाखालै मैगंआनो। माबा मैथा गोजानो, लेस्रानो, खांख्रिखलानो बायदि बायदि दं। जा बुरजाखा। हा आदा जेम्सआलाय मैगंसो फाननो फैखो ना बाजारसो खरसा खालामनो फैखो? आं बाजार खरसासो खालामनो फैदोंलै बाल। हिनजावानो जि खें थिनहरथारबाय। फैनो बानानै हिनजावखौ गावखौ थिनलायबाय आङो बाजाराव फैनो। गैया फैयानो, आंखौसो खें थिनहरनाय फैथारनांबाय। औब्रा आंनाबो बेबायदिनो हिनजावा फैनो बानानै गावखौ थिनहरदोंमोन आङो। गैया फैया आंखौसो उल्था थिनहरफिनबावबाय। ओमफ्राय गावहा न'आव थानानै जि बायदिसिना बिहरबाय, माबा देलायग्रानो गानग्रा नांगौनो आरो फिसाजोनोबो माबा गस्ला नांगौनो दरं। फैसा गैयिफ्राव टेनसनसो जाबोलाय लाङोलां। बाद दे बेफोरखौ, गासिनाबो समान गासिनाबो एखे। थौ माबार मोनसिगोन।